खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं मोदै। खन्थाइखौ लिरदों दैथुन ब्रह्म आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। मेगननि मोदैया जोबनो रोंला, गोसोनि साननाया जोबथानो रोंला। सानफ्रामबो सानै सानै गसै मेगनाव मोदै। मा गोरोन्थि मावखो, मा दायनि साजा मोनखो? सानै सानै मेगनासो मोदै जोबनोनो रोंला। गोसो सिंनि खोथाखौ खोनासंगोन ना आंनि? गैला रावबो आंहा फोरमायनो गोरबोनि दुखु। हारसिं सिरि सिरि हुगारसै मेगननि मोदै। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।